Masalah karena sama hai kau siapa yang masa yang pai kamu desa tu otor bosor ni ulo sini gua gerano mama ni jago desa tu sini dofani sini orang 32 family je joint family ro sung borok no di promotion ingui jatuh no lam sabro abun sekarang batch kese sung lam sabra ingkai 92 voters vote rimanai ro borok hai joint family sung jatuh no sibo Greater Tipraland ini imang sini borok ni kinang abu sung muktang kaya ni bagai TTIDC amcai genang bai TTIDC ni patarobo sing borok jatong nai jottono no sung kobogo tam hunaiba tabuk jaroti sung dukha hansa baksa klayoi sini sanmani sini naharmani sini imang dofani bagai abo jodi sung hansa klayoi sanlai mankha kai sung mabo mankha ADC manmani hansa ngoi sanlaikha Dukfana sung manka 1985 1st April sini. Sung khaklayo finai 2026 delimitation of assembly legislative assembly by Lok Sabha nai. Aprukai nini ai mono seat rok bangnai luk songka jono songka lukorok ni bangmani jani hasyo omutin bisin. Ngai sung abon sekang sung chaitiok nai যিনি সংবিধাননি ভারত সংবিধাননি তিনটাই চার ধারাनि बिथिंथि खालायै बाहायख्रे चिनि बरकनो जों बायथांनि अधिकार बायथां थांगै दंनानै अस्तित्व बांला बेखाय अस्तित्व नारक दंनानै चिनि अधिकार दङ जों सिना नांनाय अधिकारनो तुयै जों ग्रेटार टिप्रालेण्ड मानियासा Hansa baksa klayoi जों samungma tanglainai ang oro kokte sanan nayo baksa luku thungkurung luku thung bodol borok sabo unnoyon hamkrai kokborok bote hamkrai khlaika hangkai ba dofa hain thang tongnai bole hinsabo ang sanan musungo hamkrai bai simino jodi dofa thang tong hangkai thaising ang ani kok sapurbo saka Andamanni Jarwarok 2011 sono luku lekhafuru borok lekhafuru borok ni borok 266 umkhaika hamkrai nong tong hangkai borok 65,000 ni kesam kaisa dofa tini komornani komorin thaka hini mano Bharoto 130 কোটি bo 266 জন ni tam percentage tong Andamano aro je borok tongmani jotto aro ni je borok thumoyakoi aboni bisimgo 266 466 tabo hinjago borok na o 266 ni sibi 466 bangkhane o 466 ni percentage busuk nai जों aboni bagai de nasing tongnai जों aboni bagai nasing tongnya जों भारत हावो हाबमानि चिनि राजा चुक्ति पत्र खलायै एग्रीमेंट खलायै जों कमरनानि बागै हाबबा भारत हानि हाफां रक जुनो प्रोटेक्शन दिथुं जुनो नायकानि खलायथुं चिनि हामक्राय नायथुं किन्तु कमरनानि बागै हिनि हाबिया आवनि बागै भारत हानि जे संविधान दंमानि संविधाननि साकाव चिनि पयतो दंगो तामहुने अब संविधान दंमानि मानैसो जों सान दङ आवनि बागै केबो बिचिनोतो बादि हिनमैया तामहुने जों भारत हाबाय कागज थानानै हिंसायाबले भारत हाबाय तंगय भारत हानि बिसिंगनो जों हास्तेनायो संविधाननि तिनटाय चार धारानि बिसिं दिख्लाय जों शान्ति सम्प्रीति बया शान्ति सम्प्रीति बिरोधी बया जों शान्ति सम्प्रीति बिरोधी बया तामहनैबा शान्ति सम्प्रीति बिरोधी हिंकाय चिनि हाबो जत जाति गोष्ठी दङ धुरुप दङ हिन्दू दङ Christian tongo, Buddha tongo, Taitamo tong, Vaishnava puzinai tongo, Mugli rok tongo, joto no tuino sung tongle agani simino, nga bahikali sung samprodaik neba. Amon bagai sung sabo, sung ke kuno
কোনো দফানি বিরুদ্ধেয়া কোনো জনগোষ্ঠীनि বিরুদ্ধেয়া চিনি बायथांनि अधिकार बायथांनि मानथाय संविधान बिसिं तंमानि अबनो जों आदाय खालामनायनि बागैसो चिनियाव लुकुसभा गणतान्त्रिक आन्दोलन हिनजाकमानि आबनो जों खालाय थांनाय मानियासा जों थानसा बाक्सा तंनाय अबसे चिनिखौ हामबाय जे koksung जे kaisa koksung sar amtani lukorokle ni kaisa koksilta mung jemon root koroi थांलाय सुनानै लामा गाहाम कोरै आमनो तैनि जोंनि हाफांनि होचे तामको जोंनो हाफां हिनजाकिया हाफां हेकै राज्य सरकार निजे बुवाग्रा बनसे हाफां दं जोंखै एडिसि एलाकानो तुयै एडिसि आमथायनो तुयै चिनि जे ख्लायनानि आबसे जों नरक जदि वानसुकै नायखांकै जेफोरो जों इलेक्शन कैम्पेन ख्लायो आफोरो जों वाइसेफानो जों फायगाखाय सरक नामसिनाय जों फायगाखाय अमति ख्लायनाय जों फायगाखाय अमति ख्लायनाय होननाय जों साया जों ताम साका जों पावर अफ फाइमानि यागलबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतियै जों ताहिमनो लुकुसभा ख्लायनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतियै एडिसिनि काउन्सिल सेसनाव जों रेजुलेशन पास ख्लायनाय जेटा जों रेजुलेशन पास ख्लायका अमनि यागलबो आं सानाय राज्य सरकार सहयोगिता ख्लायखाय राज्य सरकार चुबाखांखाय जों राज्य सरकारनि थाखाय ताबुक रांरि सानाय दङ राज्य सरकार चुबाखांखाय केन्द्र सरकार चुबाखांखाय एडिसिनि बिसिंगो जे लामा दंमानि जत लामा बचिनिया अब राज्य सरकारनिबो लामा दङ अब ब्लकनिबो ब्रिक सलिं ख्लायजाक दङ जत नि चुबाचु मानखांखाय जेमन तुई जे रोजाकमानि पारावो अब तावको राज्य सरकारनि यागो प्राइमरी स्कूल सिमिसे चिनि यागो अमति ख्लायै जत चिनि एडिसिनि जे बिनि फान दंमानि क्षमता दंमानि पावर दंमानि खसो रिजाक चिनि एडिसिनि फान पावर न फुवार काहिंखाय जों एडिसिनि जे सामुंतां दंनाय रक एडिसिनि जे इएम दंनाय रक एडिसिनि जे काउन्सिल दंमानि बरकनि खरांना खोनावै राज्य सरकार केन्द्र सरकार चिनि बरकनि हामक्रायनि बागै जों जे सानमानि रां रहर काहिंखाय एडिसिनि उन्नयन एडिसिनि हामक्राय उंनाय जों साया जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिमि जों सामुंतां दंनाय फिया जों ताबुक एडिसिनो ताबुंनि सिमिया थांनाय 7 बछर 8 बछर मय एडिसिओ जे कर्तृपक्ष दंनाय रक ताबुक जोंसे विरोधी पार्टी इंगै दंखायो एडिसिओ आगे आरो बामफ्रन तंखा अरो बामफ्रन तंखा हाइफानो अरो आरो कायसा सरकार तंफानो बरक काहामख्लाय चुबाया नरक नाइमानो बुसुक रां रहर दं बरक आगे बुसुक रां रहरका ताबुक बुसुक रां रहरका जों खलबिया एडिसिनि बिसिंगो 1167टा रूट दङ एडिसिनि बिसिंगो 1167टा कलक बारा जत मिलिवै सारा बछर रां रहर माने 4,50 लक्ष लामा तंसा ख्लायनायनि बागै पिस लामा ख्लायनायनि गाय 60-70 लक्ष नांगौ कय किलोमिटार ख्लायमाननाय अमतिनो जों ताबो राज्य सरकारनाव कयै दङ केन्द्र सरकारनाव कयै दङ आं लामानि सिमि कक्साका एजुकेशनाव जों रांनाय दङ केन्द्र सरकारनि थाखाय नाय दङ राज्य सरकारनि थाखाय नाय दङ जों अमति ख्लाय जत दप्तरनि तरफ थेकेनो जों राज्य सरकार जों जगाजग ख्लाय दङ केन्द्र सरकार जगाजग ख्लाय दङ अ रां रक मानखांखाय जे मानथै चिनि फाननि बिसिंगो लिमिटेड क्षमतानि बिसिंगो ताई माने संकुचित क्षमतानि बिसिंगो जों एडिसिनि बररकनि बागै जत जों सामुंतांनि बागै प्रस्तुत त्रिपुरालेण्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों साननाय अबनि अर्थ भाइया जे राज्य सरकार रां रिमानि मानखांखायनो चिनि जतन थांनाय बरग जोंना खसरिनो रां रि दङ बिसिनो रिउ दिनै ताक्लाय बिसि सिमिया खालि बिसिबो अफायंनाय हाइफानो चिनि चाइत्यक मानि जों चाइत्यगै दंनाय जों सामुंतां दंनाय एडिसिनि बरकनि बागै जों सामुंतां दंनाय अबसेनि एडिसिनि बरकनो जों गग्रि हामबाय
O kami ni mung tei bo edisi village na andar kala. O kami to tahi no Bidamon sar Sordar para bisi na amo saka ang takin ang sai rika oro kaisa bridge nai sum khai nai oro kaisa bridge